खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां। गेलेमु बिथिङाव बर'नि फिसा हारियाव गोग्गानाय लाबोदों। अपुर्न नार्जारिया U20 आइजोफोरनि एशिया काप जोलुर बादायलायनायाव भारतारि आइजो जोलुर हानजानि केप्टेन महरै सायख'जाबाय। गाबोन 7 मार्चनिफ्राय भियेटनामाव जानो गोनां U20 आइजोफोरनि एशिया काप जोलुर बादायलायनायाव भारतारि आइजो जोलुर हानजानि केप्टेन महरै बर'नि फिसा अपुर्न नार्जारिया सायख'जादों। मख'नो गोनांदि गाबोन 7 मार्चआव भारतारि आइजो जोलुर हानजाया सिंगापुर हानजानि हेंथा गिबि मेचखौ गेलेगोन। 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादनि दिनै नैथि सानाव सानखान्थि आयदानि सुंलु बिलाइया भाइराल जानायखौ नुनो मोन्दों। सानखान्थि आयदानि सुंलु बिलाइया आनजाद जागायनायनि 15 मिनिट सिगां समाजारि बिजोङाव भाइराल जादों। बे भाइराल जानाया काछार जिल्लानि लखिपुर आनजाद मिरुनिफ्राय जादों। सुंलु बिलाइया भाइराल जानायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सेबानि नेहाथारि नरनारायण नाथनो साममन हरो। मिथिनो मोननाय बादिब्ला सेबानि नेहाथारिया फिन्नाय होनो थाखाय 3 साननि सम लादों। लोगोसे गिबि मन्थ्रिया बे सुंलु बिलाइ भाइराल जानायनि सायाव फोरमायो दि जाय आनजाद मिरुआव सुंलु बिलाइया भाइराल जादों बैफोर आनजाद मिरुआव सानखान्थि आयदानि आनजादा केन्सेल खालामनाय जाबाय होनना। लोगोसे जाय आनजाद मिरुआव सुंलु बिलाइया भाइराल जादों बे आनजाद मिरुनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन होननाबो गिबि मन्थ्रिया फोरमायबावदों। दिल्लीनि सासे सुबुङा सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय आरो मानसि माहारिजों रुजुजायै हाबा मावदों। दिल्लीनि इन्दिरपुरियाव सासे सुबुङा मासे बुन्दै सैमाखौ जिनाहारि खालामदों। सैमा बुन्दिखौ जिनाहारि खालामनायखौ सासे सुबुङा नुनानै केमेरायाव सेबखांनानै पुलिसनो मिथिहोनायाव बे गासिबो जाथाया सोराङाव फैयो। उनाव पुलिसआ जाथायखौ नायबिजिरनानै बै मुगैथाव हाबा मावग्रा सुबुंखौ हमो आरो प्रिभेन्सन अफ क्रुएलिटि टु एनिमाल्स एक्टनि जोहै सेक्सन 377 IPCनि गेजेरजों गोख्रों साजा मोनहोनो केस थिसननाय जायो। धेमाजि जिल्ला जनाइनि जामजिं 515 नं राजा लामायाव मोगा-मोगि सौग्रावलायनाय गिख्रंथाव जाब्रबथाय। जनाइनि 515 नं राजा लामायाव दिनै फुंबिलि समाव सिलापथार मोखां जानानै थांबाय थानाय गंसे विंगार आरो सिलापथारनिफ्राय जनाइ फारसे थांबाय थानाय गंसे बलेन गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायो। बे जाथायाव गंनै गारियाव थानाय सानैसो सुबुङा गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय सुबुंफोरखौ जायगानि सुबुंफोरा फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो। क'क्राझाराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि जिउ खहा आरो सासे 14 बोसोर बैसोनि बिबेक-रायआ जखम जादों। क'क्राझार जिल्लानि दाबनै जायगायाव हाग्रा मैदेरनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो। जारबारि ओनसोल सुदेमपुरि गामिनि राना बसुमतारिया जारबारि हाग्रानिफ्राय बन लानानै फैबाय थानाय समाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजाना जिउ गोमायो। फारसेथिं उल्थापानि लाबानपुर VCDCनि सिङाव थानाय टिकाराम राय मुंनि सासे सुबुङा गावनि बियादैजों स्कुटिजों न'फारसे थांबाय थानाय समावनो हरखाब लामायाव मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमायो आरो बिथांनि बियादै बिबेक-रायनि जखम जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।